दा नुजाफै नों आंनि सिमाङाव, दा रायज्लायफै नों आंजों, दा गोसोखांहो गारबोनाय बुब्लि, दासो गाबसै नों आंखौ। मा फाव बे नोंनि, जेब्ला आं मेगन मिसिबो अब्ला नुजाफैयो, जेब्ला आं मेगन बेखेवो अब्ला गोमालांफिनो बबेबा नुहुरस'यै गोजानाव। दा नुजाफै नों आंजों, सहायनो हानाय गोहो गैलिया आंहा, बोहैयो मोदैल' जाना। बावलांबाय आं गारबोनाय बुब्लि, बावलांबाय आं नोंखौ। जायखौ मोनफिननायनि जेबो रादाय गैया, बिखौ आं सिमाङाव सुजुनो गोसो गैया। जाय गोमानानै थांबाय मानिबा जाहोनाव, बिखौ आरो मोनफिनलिया। बेखौ उनदाहा खालामनायनि सोलाय जिउखौ रंजा खुसियै बारहोहरनो नाजागोन आं। मानोना जिउखौ मोनसेल'सो मोनो। बेखायनो आं गोसोखौ गले गले बुरखायबाय थायो। बिखौ गोसो खांनायखौ नागारदो होनना। नाथाय गोसोआ मानिया, आं मा खालामनो। सोदोब गैयै गावस्राबाय बिखा, गारबोनाय बुब्लिया जारिमिन जाना थाबाय। सुजुनाय सिमांफोरा थैसाम जाना थाबाय। हरनि निजोम समाव दै निजोरा बादि थाइनै मेगननिफ्राय हमथा हायै मोदै बोहैयो। बियो आंनि गासै हांआवनो दं। हायाखै आं बिखौ बावनो। दुखुआ आंना बे नङा जे आं बिखौ गावनि खालामनो हायाखै। दुखुआ आंहा बेसो, गोजान जालांनायनि उनावबो आं बिखौ बावगार हायाखै। बेखायनो आं बयनिबो नोजोरनिफ्राय रावखौबो मोनथिहोआलासे गोसो सिङावनो जोथोनै दोनदों आरो बियो बिदियैनो थाबाय थागोन आंनि बिखायाव, जेब्लासिम आंनि जिउआ हांगार जालाङा।